खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव बिथांखिब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर दिनैबो आं नोंसोरजों सावरायनो नुजाफैबावनाय जाबाय। दिनै जों सावरायगोन गिबिसिनथारावनो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया मा बुंदों नोंथांमोना ससे खोनासंग्रो। नैथियावहाय आङो नैबे एनडिए नि बिजाथि सीएम हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनायखौहाय नोंथांमोनहाय ससे खोनासंहोग्रोगोन, बिनि उनावसो आं फंनैसो बुंनाय जागोन। जोबनायावहाय पर्बतजरा बासबारिनि जे हा, बे हाखौ लानानै मा दावराव दावसि सोमजिदों नोंथांमोनाबो ससे खोनासं। आं फुल होजोबा, ससेल' खोनासं, बिनि उनाव आं फंनैसो बाथ्रा बुंगोन। मानोना बिथांमोननि भिडिअखौ नुजोबखानायखा, बेनिखायनो आं बिनि सायावसो बुंगोन नालाय, बेनिखायनो आं भिडिअखौ होजोबा। बे समाव खोनासंदो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रबिराम नार्जारि सारा मा बुंदों। जोङो बिटिसिनि जौगाखांनायनि रैखाथिनि आरो बिटिसि समाजनि जाथि जनगोष्ठीनि खामानि मावनांगौ आंना उद्देश्यआ बेल'। बावहाय आं मन्थ्रि जानाय मन्थ्रि जायै बे आंनि जेबो इसु नङा, आंनि मोनसे दाबि दावाबो नङा। आरो बेखौ लानानै आङो कुनु नेताजों कुनु कर्मीजों कुनु लोगोफोरजों सावरायनायबो आंनिफ्राय नोंथांमोना खोनानाय नङा आरो इयुनावबो आं सावराया। निस्सय थागोन, मोनसे जिल्लायाव सासे मोनोबा मोजां। मोनबा जिल्ला दं जिहेतु, मोनबा जिल्लायावबो जोंहा मन्थ्रि जानो हानाय जोंनि गोबां गागि गोरों आखा फाखा दैदेनगिरिफोरानो देरहालांबाय। बिथांमोनखौ जोङो साफा मोनफा जिल्लायाव दायित्व होनानै खामानि मावहोनो हानाय बायदि मोनबा जिल्लानि साबा मन्थ्रि मोनबाथ' मोजां। आरो बेखौनो हयथ' जोंनि दैदेनगिरिया रायलायगोन, दाबि खालामगोन। आरो उनाव बेसेबां मोना बे आलादा बाथ्रा, खिन्थु मोनसे खोथाया बे जोंना लक्ष्यआ उद्देश्यआ बिटिसिखौ गोख्रों खालामनाय, रैखाथि होनाय, बिटिसिखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगाखांहोनाय आरो बिटिसि समाजखौ जोङो जाथि जनगोष्ठीनि गेजेराव गोरोबलायनाय, खौसे सान्थि आरो आवगायलांनाय, डेभेलप जानाय, बेल' जोंनि मोनसे उद्देश्य। मन्थ्रिया बेसेबां मोना बे जोंनि उद्देश्य नङा। स' रायजोफोर भिडिअआ एसे गोलावमोन, आं बांद्राय गोलाव हगारना होजोबनाय जायाखिसै, मेनखौल' आं लानाय जाबाय। सारमोनखौहाय आं बेखौनो बुंनो सानदों, गुबुनखौल' आसि थुनानै दा दिन्थि। नोंथांमोना 6 मास कमप्लिट जाबाय सरकार दानायनिफ्राय आरो दासिम 7 मान्थआवहाय रानिं जागासिनो दङ। मा मावजेनखो? हा? रायजो राजाया नोंसोरखौहाय देरहाहोआखै, ईवीएम मेसिनासो देरहाहोदों, मिथिबाय दा? दिनै ईवीएम मेसिना मा खामानि मावनो हायो नोंथांमोना मोजाङै नायनानै लादो ससे। मंत्र पर हम मुख्य तौर पर देख सकते हैं, ईवीएम हटाओ सेना। हम सीधे तौर पर बिना किसी लाट लपेट के तस्वीरों में दिखा देंगे कि कैसे चोरी की जाती है। और ये मशीन बनाने वाले कोई और नहीं है, राहुल मेहता, जिन्होंने बीटेक आईआईटी दिल्ली किया हुआ है। कैसे दिखाएंगे बताइए? कि आप सबसे पहले मशीन देखिए, हमारा खाली है मशीन, अंदर कोई पर्ची नहीं है। आप एक बार बनाना को वोट कीजिए। ठीक है, बनाना पे वोट किया। आप अपने पर्ची देखिएगा, सामने पर्ची कौन सा आता है अंदर। बनाना हमें देखने को मिल रहा है, कैमरा में दिखाइए। बनाना देखने को मिला ना, मतलब 15 सेकंड का टाइम होता है, टाइम निकलता 15 सेकंड, उसके बाद सेकंड वोट करेंगे आप। सेकंड वोट बनाना को कीजिए दोबारा से आप। फिर से मैंने बनाना, आप अपना पर्ची देखिए इधर, एक बार कंफर्म कीजिए पर्ची। बनाना की पर्ची, हाँ। मतलब 2 वोट किया आपने, 2 बनाना। एक बार रिजल्ट देख लीजिएगा आप इधर। हाँ, दिखाइए रिजल्ट। यहाँ एक वोट चोरी होकर आपका इलेक्ट्रॉनिक वोट एक एप्पल को चला गया, जबकि आपने एप्पल प्रेस नहीं किया था। हाँ। और ना एप्पल देखा था आपने। अच्छा देखिए, मैंने 2 बार बनाना ही लिखा था। कैमरामैन मुझे रिजल्ट दिखाना है। फाइनल रिजल्ट में 1 बनाना और वाटरमेलन 0 और 1 एप्पल पे वोट कैसे चला गया भैया? वो प्रोग्रामिंग के थ्रू हुआ। और मैं आपको कागज की पर्ची दिखाता हूँ, देखिए आप कागज का पर्ची की मांग, क्योंकि विपक्ष हमेशा करता रहता है। बोलता ना कि वीवीपैट की पर्ची गिन के दिखाओ, तो पर्ची गिन लीजिए आप। पर्ची में भी आपका 1 वोट चोरी हुआ है, देखिएगा। मैंने बनाना पे क्लिक किया था, 1 बनाना की पर्ची है और 1 एप्पल की पर्ची है। ये मैं लाइव डेमो दिखा रही हूँ आपको। क्या कहना चाहेंगे? ये घपलाखोरी हुई है, ये प्रोग्रामिंग के थ्रू हुआ और काले काश ने छिपा लिया उस प्रोग्रामिंग को। जो हमने प्रोग्राम डाला है इस मशीन में, वो प्रोग्राम इस चोरी को करता है। और जब भी कंटिन्यू 2 वोट एक सिंबल को जाते हैं, तो उनमें से 1 वोट चोरी करके एप्पल को दे देता है। और फिर प्रोग्राम के थ्रू जो वोट चोरी होता है, उसको इलेक्ट्रॉनिक वोट तो हो ही गया, उसके बाद जो कागज का वोट है आपका, वो ये काला कागज जो लगाया हमने, तो काला कागज छिपा लेता है।
और बाद में जब अंधेरे में पर्ची छाप के एप्पल दिखा देता है। तो आप जब अच्छा, ये डेमो आप कब से दिखा रहे हैं और किस किस को दिखा रहे हैं? 2019 से डेमो चल रहा है हमने, और अभी तक भारत की जितनी भी नेशनल पार्टीज है उन सभी के अध्यक्षों को, राहुल गांधी को, अरविंद केजरीवाल को, सबको दिखा चुके हैं। और वो लाइट सेंसर से भी देख चुके हैं इसको, कि लाइट सेंसर भी लगे हैं इसमें, और पेपर रोल बैग का भी आता है प्रिंटर। बताइए, लाइव डेमो मैंने आपको दिखाया है। मैंने सीधा इनसे बातचीत करी, फिर मैंने आपको डेमो दिखाया कि किस प्रकार से ईवीएम और वीवीपैट की पर्ची की मांग की जा रही थी, लेकिन ये लोग कह रहे हैं कि पर्ची जो निकली है वो भी बेनो सेंट्रल गवर्नमेंट एनडीए आरो बीजेपी खौहाय ज' जानानैहाय खामानि मावनायनि मेन फिथाइया मिथिबाय दा। दिनै इउपिपिएल पार्टिया सेंट्रेलखौ एंगारदों आरो मा होनना बुङो कांग्रेस पार्टिखौबो एंगारदों। दा बे एंगारनायनि फिननायखौ दिनै मोनदों, दिनै नुदों दा माबायदि मावनो हायो ईवीएम मेसिनजोंहाय। देरहानांगौ गोनां मानसिखौबो फेजेननो हायो ईवीएम मेसिना। बेबायदिसो नोंसोरो देरहादों। नोंसोरो जुदि बीजेपी हाथाव, एनडीए हाथाव होननानैहाय बीपीएफ बासाव होननानै, बीटीसी बासाव होननानै जुदि भट गेलेयोमोनब्ला नोंसोरबो खांग्रांगौमोन, मिथिबाय दा। बे रोखाखा रायजोफोर। मानोना काउन्सिलखौहाय बिबारा आखायाव लानो थाखाय सेस्था खालामगासिनो दङ। दानिल' नङा, जुजिगासिनो दङ। दा नै फाइनालि सफैमारबाय रायजो राजा नोंथांमोन। फैबाय थानाय 2030 नि जे काउन्सिल इलेक्शन जानो थांगासिनो दङ, नैबे इलेक्शनावहाय हयथ' बिबारानो जोंनि बीटीसी नि सिटआवहाय जिरायगोन खोमा। आंथ' बिदिसो नुहुरबाय। दा नैबे दानि एनडीए नि बिजाथि काउन्सिलनि हाग्रामा महिलारि बिथाङाथ' सिन्थाखौनो खालामा रायजो राजा नोंथांमोन। दानिया मा बुंदों बिथाङालाय? नोंथांमोना खोनासंलाय मा बुंदों। मन्थ्रिया जोंनि थाखाय गिदिर खोथा नङा, आं बुंबाय थादों। जोङो बीटीसी नि जौगानायखौ लानानैसो जोङो बार्गेनिं खालामगोन आसाम गभर्नमेन्टजों पास। मन्थ्रिखौ लानानै जोङो बार्गेनिं खालामनो गोसो गैया। जोंनो नांगौ बीटीसी नि जौगाखांनाय, बेनो आसल। मन्थ्रिजोंहाय खोथा गैया, मन्थ्रिजों जेबो लोब्बा गैया। मन्थ्रि मोनब्लाबो जायो, मोनाब्लाबो जायो। अब्ला मानोथो रायजो राजाफ्रालाय हाग्रामा महिलारिनो भट होखो रायजोफोर? मन्थ्रि गैयाब्ला बर'नि गांनाय उखैनायखौ सोर मावगोन? नोंथांमोना बुंलाय। तेजपुरावहाय फाथायहरनो थाखाय, मन्थ्रि दैथायहरनो थाखायसो जुदि मेन्डेट होनानै भट लादोंब्ला, अब्ला मन्थ्रि मोनाब्लाबो जायो होननायनि ओंथिया मा फोरमायनाय जाखो? गैला बर'फ्रा। जेसेबांखि बुङा नोंथांमोना नायला सेंट्रेल गभर्नमेन्टआ बर'खौहाय मा अबस्था खालामो। बिथाङा बुंदोंना जोंनोहाय डेभलपमेन्ट मोनब्लानो जायो, स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जोंनो डेभलपमेन्ट हरब्लानो जायो होननानै बुंदोंना। थोजासे माब्लाबाबो हरा सेंट्रेल गभर्नमेन्टआ। नांगौखिनिखौहाय माब्लाबाबो सेंट्रेल गभर्नमेन्टआ काउन्सिलाव हरा। नंखाय नंदोंब्ला नायला। आरो आंथ' सिदा बुंखायो रबिराम नार्जारी सारखौहाय। रबिराम नार्जारी सारा गावनो दासिमबो जेबो खामानि मावनो हायाखै। माथो मावनो हादों? 3 लाख रां होनायनि खोथा बुंदोंमोन काउन्सिल इलेक्शन, नैबे एमएलए इलेक्शननि सिगां। दासिमबो रावनोबोथ' होनो हायाखै। 2 लाखआथ' गावजों गाव रानलायनानै लाजोबखाबाय, बेखौथ' जों बयबो मिथिगौ। आरो एडुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय बिथांमोना मा होनना बुङो, साख्रि होनायनिबो बाथ्रा बुंदोंमोन टेक पास जानानै थानायफोरनि थाखाय। दासिमबो होनो हायाखै। माब्लानि समाव होगोनलै? 6 मास कमप्लिट, 7 मान्थ रानिं। बेबायदिनो नोंसोरबो थगाय दोनगोन नामा? इउपिपिएलआथ' होबावदोंसो साख्रिखौहाय, नाथाय नोंसोरथ' लाख लाख रां लानानैसो 17 बोसोरावहाय साख्रि होनानै होदोंमोन। गुबुनखौहाय आसि थुनानै दादिन्थि। रायजो राजाफ्रा नोंसोरखौनो नुगासिनो दङ। ईवीएम मेसिन नङाब्ला नोंसोरो जिबनावबो देरहायामोन, बे रोखाखा। आरो आं रायजो राजाफोरखौबो बुंनो सानो, दिपेन बर' सारमोन बायदिखौहाय लाजि फोनांनाय, प्रमद बर' सारमोन बायदिखौहाय लाजि फोनांनाय, नाथाय खैदां खैफोदावहाय सोर बानस'यो? हाग्रामा महिलारिया बानस'यो? रबिराम नार्जारी सारा फैनानै बानस'फैयो? जन खारजिया माब्लाबा फैनानै फंसे खुगा बेखेवफैदों गुबुन हारिफोरनि थाखाय? बिनि फिननायखौ होब्रा।
मिथिबाय दा जेब्लानाखि सावथालफोरजों दावराव दावसि सोमजिदों हारसाफोरजों दावराव दावसि सोमजिदों जन काजिया सोरबा सिख्लानि दख'ना सिङाव एब्रेनानै थाग्रा सासे मानसिसो मिथिबाय दा हाग्रामा महिलारियाबो न' सिङाव एब्रेनानैहाय जाथाय जाखांनायनि उनावहाय फैनानै सोंखाव फैग्रासो हाजि हुजि मिनिफैग्रासो निदाननि समाव सोर बेंथेयो आबसुआसो बेंथेदों बनसुआ बेंथेफेरदों न' माब्लाबो बेंथेयाखै दिनै बनसु पार्टियाबो गावनि पकेट खरसानि थाखाय गावनि क्रेडिटखौ लानो थाखाय दंफां गायनो जायगा नागिरबायगासिनो दङ बेबो बनसुनि थांखि हारिनि थाखाय नङा रायजोफोर गावबागाव नाम लानो थाखायसो बिसोरबो दंफां गायनो थाखाय जायगा नागिरबायगासिनो दङ माब्रै मोनथिबायना रायजोफोर थांनाय UPPL नि समावहाय टार्मिनेल पावार प्रजेक्ट बानायनो थाखाय जायगा नागिरनायावहाय गोबां दावराव सोमजिबाय अर सावज्लायना लानो थाखाय खाबु होबाय मिस्टार मेमोरेन्डाम मोना अमर सिंह ब्रह्म मोना दिनै आरोबाव बे जाथायानो जानो थांफिनगासिनो दङ नायदो नोंथांमोना नायनानै लादो रिजाल्ट मोननाया दिनैजों सानथामल' जादों अब्लानो हाग्रामा महिलारि गो बेक हाग्रामा महिलारि मुर्दाबाद BJP सरकार गो बेक नैबे सोदोबखौ जोङो खोनाजेनबायानो हा खोनाखादों दा इन्ट्र'आवहाय आं इन्ट्र' होखादों दा अब्ला बेफोर सोदोबखौ मानो खोनानो मोनखो बै समावहाय मनमुन ब्रह्मआ मा बुंनायमोनलाय नोंथांमोना गोसोआव दङ बे पर्बतजरा बासबारिनि टार्मिनेल पावार प्रजेक्ट बानायनो नागिरनायखौ होबथाफैनाय समावहाय मनमुन ब्रह्मआ मा बुंनायमोनलाय ओमफ्राय दिनै मानो मनमुन ब्रह्मआ रायजो राजानि खोथाखौ खोनासङाखै आरे आप लोग ना नोंथांमोना ना BPF पार्टिखौ देरहाहोनाया जोबोद गोरोन्थि होननानै नोंथांमोना साननानै लानांगोन मानोना 5 बोसोर ज्रिं ज्रिं राननानै थानाय BPF पार्टिया दिनैहाय हां मोनफिनबाय रायजोखौ थगायनो नायलां नोंसोरो नंखाय नंदोंब्ला प्रमद बर' सारा जेसेबां नोंसोरखौ थगायदोंना बिनिफ्राय 3 गुन बारा रायजो राजाफोरखौहाय दानि NDA सरकार हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बे रुलिं गभर्नमेन्टआ नोंसोरखौ थगायगोन नायलांब्रा नंखाय नंदोंब्ला नुगोन आंबो ओरैनो बुङा दालाय मानोथो हाग्रामा महिलारि गो बेक हा BPF पार्टी मुर्दाबाद BJP पार्टी गो बेक BJP आनो काउन्सिलखौ लानो थांगासिनो दङ नायनोसै रायजोफोर साबेसे मन्थ्रि होयो हा बर' हारिनि थाखाय साबेसे मन्थ्रि होयो नायनोसै मन्थ्रि गैयाब्ला अब्ला मन्थ्रि नाङाब्ला अब्ला मानि थाखायथो जोंलाय MLA गसंसै नोंथांमोनाबो सिन्था खालामदोब्रा एसेम्ब्लियाव बर'नि जेंनाखौहाय सोर रायज्लायहैगोन 3 MP दङ बे 3 MP आबो जुदि गोलैबावबायब्ला फैबाय थानाय समावहाय बर'आ जोबबाय गैला मानसि हिसाबै जोबा मोनथाय हिसाबैसो जोबगोन नोंथांमोना जोबबाय होनना बुङोब्ला बर' हारियानो जोबस्रांबाय होननानै सानगोन नाथाय बर'नि जे गोहो जे पावार मोननांगौ दङमोन नैबे जोबस्रांबाय मानोना BPF नि CMआ मा होनो बड'लेण्ड नाङा थैजासे बड'लेण्ड जाया होनखानायसो बेखायनो दिनै नोंथांमोनाबो गोसोआव लादो जोंनि बर'नि गेजेरावहाय जोबथा फैगासिनो दङ उनावहाय नोंथांमोना नुलांगोन अब्ला गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि